खोमसि नुदो लाबो खानसेया इयाव बोरो आं केमेरायावसो नायदो खिन्थु खानसेयाव नायाखै आंहाबो भिडिअ खालामनानै फैसा खामायनि बुरजा नांबाय नोंनिया बेदरा दरसे हरफिन 1 2 3 4 5 6 थांखाबाय हरफिन जल्दि हरफिन बाबाया माखौ जागोन आं माखौ जागोन आंनो हो इयाव नै गैलानोखा बेदर इयाव साइड बाय लाबोनि आं टेस्टी आंखौ बस्थु ना सन फालु जायो नोंबो नोंनिखौ दुनानै दे गोथाव जानोसै आं